मेन्डेला मेन्डेलायाबो दंफैयो मेन्डेलाया दंफैयो माने प्रग्राम गैयामोन बेहा आरो फैनोबो नागिरखायाखैमोन ओमफ्राय थगायनानै लिंबोदों आङो बे हारिमु सोलाय सोल' होनबाथ' फैया नालाय मानसिया हिन्जावनि सोलाय सोल' दंनोलै होननानैसो लिंना लाबोदों आङो सोरबा सोलायोबा गोदान लांनो लांनानै फैदों आरोखि मानसिया आखला बारा थिग नङा हाबा जाबाय हाबाखौ आंसो जायाखै माने मोनसे खारनाव आं हाबा जायाखै आरोखि रायजोफोर बै गोदो साबोन थरसे बायबा थरसे फ्रि मोनोमोन ना बाय वान गेट वान फ्रि होनना बुङोमोन आरोखि ओंखायनो आं सानबाय बिनानावखौ बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ ओरैनो लोगोआव मोनबोफानाय मेरि वान गेट वान फ्रि जाबासो हाबा जासिगोन लांनानै दं आङो जोंना बै रमिअ सारा गावसिनि BKWS आव बेबायदि आयेनखौ थाब लाबोसिगोन आरो बोसोरसे नेबाव होननानै बुंदों थ' बोसोरसे उनाव हाबा जानोसै आङो दा जियानो जा फैनानै खोब गोजोननाय मोनदों आरो खोब मोजां मोनसे हाबाफारि माने कालचार एक्सचेन्ज होननानै बुंदों एसे सिगाङाव माखासे मोसाखावरिफोरनि मोसानायखौ नुबाय थारैनो जोंनि जा बर'फोरनि हारिमु बे हारिमुआ जोबोद गोमोथाव बाख्नायजाथाव आरो माने गावखौनो गाव खोब देरगानाय मोनो दिनै जोंनि बे मोसानायखौ जों जेरावखि जायगायावनो मोसायाथों मानो बुहुमनि मानसिफ्रा दिनै सिनायनो हानाय जाबाय बियो बर'फोरनि हारिमु बर'फोरनि मोसानाय होननानै दा बे मोसानायनि गेजेरजोंनो अर्थात जोंनि हारिमुनि गेजेरजोंनो दिनै जों बर'फ्रा बुहुमाव सिनाय जाबाय दा ओंखायनो बे हारिमुखौ जोङो जेसेबां हागौ एसेबां गुवारै फोसावनो नाजानांगौ जेसेबां हागौ एसेबां बेखौ आरोबाव साबसिन हामसिन खालामबावनांगौ ओंखायनो दहाय जोंना बेखेवगिरि जोंहा बिश्वजित दैमारि सारा मोनसे खोथा बुंलांदों जों बर'नि हारिमुखौ बयबो अनसायनांगोन सिनेमाखौ बयबो नायनांगोन थियेटारखौ बयबो नायनांगोन होननानै बिथाङा बुंलांदों दा ओंखायनो जोंनि गेजेराव जोंनि हारिमुखौ जों जेसेबांनो अनसायगोन जोङो हारिमुआव नांथाबनानै थानाय महरगिरिफ्रा एसेबांनो थुलुंगा मोनगोन दा आङो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोना गाज्रि मोननाङा मैया गामियाव मोनसे हाबा दंमोन बे हाबायाव आंहा बिगुमै सोमोन्दोनि सासे मानसि लोगो मोनबाय बियो थियेटाराव थाबाय थायो थियेटारनि नामा मामोनथाय फामफुलिनि थियेटारनि नामा आइराखि थियेटाराव थायो बियो थ' हाबायाव लोगो मोनबाय आं बेखौ मोनायाव अब्ला आं सोंबाय बेखौ गुमैयाथ' थियेटारावसो दङमोन माबोरै फैखो अब्ला बुंबाय बियो जोंना मेट्रिक फाइनाल हायार सेकेन्डारि फाइनाल जासिगोन नालाय मानसिफ्रा बादा होबाय थानायखाय जोङो बे समाव थियेटारखौ दोनथ'यो होनना बुंबाय आं सानबाय थिगानो दङ खिन्थु बाथ्राया जाबाय मा दा नैबे हायार सेकेन्डारि फाइनाल मेट्रिक फाइनालनि टाइमाव खिन्थु गोबां जायगायाव ससियेल मिडियायाव नुबाय दङ एडभार्टाइज खालामनाय शिव फुजा 10 दिन 12 दिन 15 दिन बे मेट्रिक परिखायाव जेबो खहा जाया नामा आरो फुजाफ्राबो ओरैबायदि कमिटिया खुंनो गोसो गैलामोन जुवादारिफ्रा फैनानै खुंफैबाय नोंसोर 10 लाख लादो आर्टिस्टफोरखौबो जोंनो लेंहरनोसै दा जोंनियाव बेबायदि जादों आरोखि दा बुंनांगौआ नैबेसो थियेटार देखायनायाव जोंहा फरायसाफ्रा लकसान दङ जायफ्रा मेट्रिक फाइनाल लिरनो नागिरदों हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो नागिरदों नाथाय बे जे मेला जाबाय दङ 10-15 दिन बेजों जेबो खहा जाया नामा
दा जों हारिमुनि मानसि हिसाबै बेखौ बुंदों आरोखि थ' होमबा जोंनियाबो थियाटाराबो सोलिनो हायो थियाटारखौबो देखायनो हायो थियाटारावथ' इसिबां दावराव दावसि जाया हरसे मानि बै फुजा मेलायावसो हरसे थारला दावराव जायो सोरबा जुवा गेलेनायनि सोरबा जौ लोंनायनि दा बेबायदि आरो दा जियानो जा बुंनो गोनां गैयामोनब्लाबो आं बेखिनिखौ बुंबाय जोंहा मेन्डेला बिथाङाबो दङ आरो जोङो मेथाइ रोजाबगिरि लेंहरदों खोब मोजां मेथाइ रोजाबग्रा नोंथांमोना बयबो सिनायो ओरैनो बेखौ गुगुल बाबा होननानै बुङो लाइथुन नार्जारी सासे मोजां मेथाइ रोजाबगिरि बिथांखौ मेथाइ रोजाबफैनो थाखाय आङो खावलायहरबाय आरो जोंहा मेन्डेलानि फिसाला केन्डेलाबो दंफैयो दामोना सिनायना सिनायाथाय केन्डेला खेबसे गसंना होसं ओरैजाय बिफा जोलै फिसा आखलफ्रानो थिग नङा ओइ सिख्ला मानसि आर'नाइ सोहांदों सिख्लाफोरा आर'नाइ सोबा बिराद मोजां मोनहैयो बिफायाबो बिदिनो नालाय दायो लाइथुन नार्जारी बिथांखौ मेथाइ रोजाबफैनो थाखाय खावलायबाय मेन्डेला फैगोन दसे उनाव गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ